Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय दाथ' इभिनिं लोगोफोर दा आंनि फिसालाखौ माने स्टाडि टाइमखाय डिउटि होगासिनो दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन एकदम बिमा नङाबानो जाया लोगोफोर ओरैबायदि गोदो जों माने हारसिंसो फरायबोनाय नङा होमबा लोगोफोर जायफोर जोंनि समनि नोंथांमोनाबो बेबायदिनोखा कुनु बिमा बिफाया दा जों जेरैबायदि गाइड खालामो बा खालामदों बेबायदि जेबो गाइड खालामनाय गैया फरायबा फरायबा था आरोना लोगोफोर ओमफ्राय दा उफाय गैया नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आंनि मामि फिसायाबो माने फरायखांनानै जाग्रा मेथाइ पेकेटाव मोन्दों आरोना फ्लाइं डाइनसर दा बेजोंनो गेलेगासिनो दं आरो माथो खालामबावनो बेनिया स्टाडिया जोबथ'बायमोन आरोना ओमफ्राय मामि फिसाया जोंहा बे डाइनसरनि कालारखौ बिराद मोजां मोन्दों आरो बेवहाय रेड ब्लेक आरो पार्पल दं बे हिसाबैनो बिराद मोजां मोन्दों आरोना हेप्पि आरो बे डाइनसरखौ मोननानै ओमफ्राय बिदानि फरायनाय आरो मामि फिसानि रायलायनाय माने दावरावखाय भइस टाइपिं होबाय आरोना लोगोफोर हेन्ड राइटिंफ्रा नै हाबाब आंनि खाथियावनो थानो समाया माथो आंनि खाथियावनो थानो समाया हेन्ड राइटिंआ मामानासो मोजां जाबावो ना मामाथ' मोजां जायो आंनि मामिना अन्थाव ने मामि आं सान्दों माने माखास्थ' लानायखौ लिरदों दा ओमफ्राय नै नायनानैसो लिरग्रोलायबावनांगौ जाहैदों आरो बेना बेनि उनावसो माखास्थ' लिरगोन आरो मा होनबावनो नायनो हाफिनबाय मामि मालाय एफा मोजां बानायखानाय एकदम आखाइजों साबखांनानै सिफायनानै होबाय आरोना बिदाया लेथेर फेथेर दा बेस्रा नै खाफिनबाय उरायहोनो नागिरबायदों बेस्रा दिरुं खाबाय बायदों नै गांखंआवहाय बानायनो हाबाय ए देलाय अ दे बिरहोदो दे मालाय सथा बिमासो बिदियाव गाखोनानै गोजौआव बिरो नङा सुटकि कालिया सथा भीम ओमफ्राय जुग्गु तुलुमुलु राज तुलुमुलु ना मा होनो दुलुबुलु दसे फिसाजोजों थानानै दा नै आं फिसालाखौ मोखास्थ' लानो होनायखौ हमफिनलायबाय आरोना लोगोफोर बिदिनो थाफायाबानो जाया गावखौ हारसिं फरायनो होबाथाय टाइमफोरानो थांग'जोबो आरोना टाइमजों माने खारफानो रोङा आरो एकदम डिउटि होफाबाय थानांगौ माब्लानि दिनाव गाव हारसिं दायथ' लानानै फरायबावगोन बेखौनो सिन्था जायो आरोना आं लोगोफोर बेखायनो एकदम ओरैबो हरैबो थाफानांगौ जायो उफाय गैया लोगोफोर मा खालामनो एकदम माने हायागौ माने ट्राइ खालामहोबाय थादों आरोना आङो बेखौ हाहोथारनो होननानैहाय बिमा थाफाबासो जायो आरोना बेना फरायनाया आरोबाव बिदिनो आङो बेखौ हादोंना हायाखै आरो माने चेक खालामफिनबावबाय आरोना लोगोफोर Raj system is important for the development and administration of people in the rural areas. It is important for the दा लिरहोनोसै आरोना लिरनायाव माबायदि हायो हायाबाथाय नै ओरै नंगौ ना लोगोफोर एकदम ओरै खोमा साफ्रेनांगौ एकदम दा नै लिरखांबाय आरोना बियो माबायदि लिरखो चेक खालामसै चेक खालामनाय खामानिया आंनिलाय आरोना इम्परटेन्ट मोनसै नै एसे होफैलाय बेनो इम्परटेन्स ओमफ्राय माथो अबेया नखर अबेया माबा अबेयाव आसि अबेया नखलिब्रा लिरनायालाय बेयाव मोनलाय जानांगौमोन ना for the development and the administration of people in the rural areas. It is important for the management of local issues at the local level, such as sanitation, public road, water supply, and so on. It teaches people the lesson of democracy. People are able to solve their problems through mutual cooperation. जाबाय दा आं चेक खालामखांबाय ओमफ्राय आंना डिउटिया जोब्बाय आरोना थेवबो बियो फरायबाय थानांगोन माने आङो खेबसेनै खामानि मावसै आरोना डिनारनि थाखाय जानाय लोंनाय अब्ला दिनैनि आंनि बे ससे भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय गुड नाइट